हामबाय media takuk sono जों दिनै नरंनो मारिंमानि हिंगा अबसे जों फाइनाय 18 तारिख दिल्ली अभियान नतयै कासे बाइक बा स्कुटी रैली खायना थांग दंगो तान हिमालय आंगरो साना मुचुमका अबसे जे बुबाग्रा नि नेतृत्वे बुबाग्रानि बिसिंतै तिब्रा मथा नि बुरै बदल जों ति WF उंगिनाय अबनो कासे इतिहास हिंगा संना हाओ मबो लाइबमाओ तंग्रोगनाय ताम हिमगमले कुनु संगठन फानो कुनु राजनैतिक बदल फानो बुरिरक स्कुटी बा बाइक रैली खलायाको ताबुंनो फार्स्ट जों बुरै मथा सेंट्रल कमिटी नि उद्योगे जों बाइक रैली बा स्कुटी रैली खायनानि थांग दंगो अबं हंगाय जों सारा त्रिपुरा न तैया जस्ट जों अब खुमुलुंग न बेस खलायनाय जों रैली खलायनाय बिसु खलायमान बा बिसु बरक बां बांया जों अब नायनान थांलिया अबनो पुइलाबा जों खुमुलुंग न बेस खाय न खलायनाय अबनि परे जों ते वानसुकनाय एवं वानसुक बतंगो जों डिस्ट्रिक्ट वाइज दिल्ली अभियान सिमि तैया जों तेबो एजेंडा कताल कताल टिखलायै आंदोलन खलायना थांतानि जों अब खायबो जों बाइक रैली स्कुटी रैली डिस्ट्रिक्ट वाइज बो खलायनाय अब जों सक्सेस खलायनानि बागैनाय सिगांनि दिल्ली अभियान तैनाय जों सक्सेस खलायनानि बागै चेष्टा खलायनाय जों बुरै बदल उंगैनाय ताम हिमालय जों नंखर फायके बुरै रक उंगैनाय बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों सक्सेस खलायनानि ग्रेटर त्रिपुरा लैंड मानन नांनाय हिनैनो जों बुरै रकबो नंखर फायलायजाक खातानि खाजा बा बुखा जतन खाकुफुर खायनो बुसकांनि 18 तारिख न नासिं तंलायो जों 18 तारिख जों सक्सेस खलायना हिनैनाय स्कुटी बा बाइक रैलीबो जों खलायलायो एरिया तोय को गानागिनी तो तंनाय न ताकारजल जंपुजल रक तो तंनाय न खुमुलुंग तो तंनाय न बेलबारी खुमुलुंग आबरक तंनाय हायपनो आनि आं अरक बंनारगो मानदाय सिमनारक बा सारा त्रिपुरानि बुरैरक जदि नरक अरव मुचुंखांका हंगाय नरक फायका हंगाय बेलायनो हामनाय जत्त बुरैरक अर मानजांनान बागै आं कबगो फायदि चिनो अ बाइक रैली बा स्कुटी रैली खलायना थांतानि नरक फायो अर मानजांखांका हंगाय बुबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लैंड ताय थानचानि मारि बुबाग्रानि जे नायमुं बुबाग्रानि जे सानमुं अबनो जों फायदि जुबा चुरि लायानो हिनैनाय फायका हंगाय बेलायनो जानाय जतन फायबायदि हिनै बंथानिबो कबंनार हक मागना बोलते जों सेंट्रल कमिटी हयते किचे मिचार तो जों रोनाय न हायपनो बखा गोनां रक हंगा हंगाय तो दाय फायनाय न थक स्कुटी को खुलुंखाय दाय फायनाय हिन सालायो बाक्सा हंगा हंगाय खरकसा खरकजु दाय फाया हंगाय बा जों आबो मा खलायनाय मायां नाय चलारगो जों बुरैरंना आरो जोंगो थांगो चलारंनि आरो जोंगो थांगो बुरैरंनो अर बरक फायतन बरक बंथानिबो जों कबंनारगो सिगलारंनि थानि बांना बांया तो जों ताबो जों साइमियाखौ खुमुलुंनो बेस्ट खायसे जों सुरु खायना नाय माबा अरन हतिसे जों जेंलायनाय बां थातक तो मा दंगो अबयस्सय बांनाय बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड न नासिगयो नंखना थांतानि खलायनाय लायग्रा नायसे गेदेरिं गांकार दुकमाली जों गेदेरिं खलायनाय अरन हतिन सुरु खलायनाय आव अब सिलेक्ट बोलते बुरै रकनो जोंनो दुइटा दाबा रिखा रोजांनायता दुइटा दाबा उरा ट्रेन तो रिजार्व न दुइटा दाबा जोंनो रिखा बुरै रकनो अ दुइटा दाबावो जों बुसुक जन थांमाया जों नायलाय दं जों मानखांखै ताकारजल जंपुजल आइ बगुरि मानो जों बुरै रक खागोनां रक ते गुरुना मुसुंका हंगा गुरिसिनाय कलक खायनो हंगा जों गुरुक मान joto chini o khumulung ni kana gini je area tongo a area ni joto bukhuk songno je scooty gnang tai bike chalokna bokurung amhai buri rokno ang koboknai tai je chalokna ringya phano je support khlainan muchungnai phai mannai joto bukhuk songno ang phaina bagi kobogo o chini scooty eba bike rally no success khlaiti sanani bagi angke aboni loge जों chini malkhung bo tongnai abo malkhung bo जों tongnai jin je
थांनाय ताई जत स्कूटी एबा बाइक नि उक्लोगते खरकसाखै तंनाय गा अबन बागे आं खाचंगो जतनो फाइका हंखाय जों अबनो पार्टिसिपेट खालामनाय ताई अबनो सक्सेस खायति सायमाननाय हंका अबन बागे आं जत त्रिपुरानि जत बुरि रगनो तो कबकनाय न हंका जे फाइमाननाय फाइदि सकांनि सालो फानो फायो अरो तं फाइमानो ताई अबनि बागे हाचाल ओ आंकट खुमुलुंगनि हाचालनि जे बुकुक सं फाइना मुचंनाय रक जों बाय कन्टाक्ट खालामनो ब्रक फाइनानि पार्टिसिपेट खालामनानै मुचं खाहनागाय ओंखाय ताई जों आं कबकना मुचंगो 18 तारिखनि फुं 9टा नि बिसिंगो जतनो खुमुलुंगो फायो गेदारिं फाइनानि ओंखाय जों 9टा ओंखाय जों 9:30 रंनि बिसिंगो जों स्टार्ट खालामनाय ओंखाय खाचंगो जतनो जों अबो कायसा हिस्ट्री नाय ओंखाय जों जतनो खातुं लायजाक ओंखाय जे जों कनसाल्ट खालायगा एबा कन्टाक्ट खालायगा ब्रक जतनो खातुं लाइन तंलायो अबो कायसा हिस्ट्री नाय गाबन बागे जतनो पार्टिसिपेट खालायना तो मुचुं लाइन तंगो अबो पुइला याप्रि ब्रि रकनि स्कूटी एबा बाइक रैली खालायमानि ओंखाय अबनो सक्सेस खालायति साना बागे आं हायनो हाय बायथागो जत ब्रि रकनो स्कूटी गोरों यांथुं फायदि ओंखाय स्कूटी गोरों रक बा स्कूटी गोनां रक ओंखाय तो ताई ब्रकनो जत साय आं मामलायखाय ब्रकनो आं कबको ब्रक फायदि बुबाग्रानि नाहारमुं चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों सक्सेस खालायति साना बागे चिनि बुरि रक TWF नि अबो कायसा दाफने जुदाखे याप्रि सेमा ओ याप्रि सेमा न सक्सेस खालायना बागे जों जत बुरि रकनो जत बुकुसनो कबको आ सालो 18 तारिख नि 9टा नि बिसिंगो खुमुलुंगनि दुगमालि हातिओ फाय कुथुमनानि बागे